जिथुनिखि बिटिआर सुक्तिनि उनाव एडिशनेल एसपियानो जा एसपियानो जा डिएसपियानो जा बेफोरबायदिनि आखाया जोंनि बिटिआर गभर्नमेन्टनि सिङाव थाबाय नङा होमबा बेबायदि बुंदोंमोन सारा बेबायदि बुंदोंमोन अब्ला दिनै नैबे समाव जों लुबैदों एडिशनेल एसपि सर सुजित सिंलाय जोंनि जायगायाव फैनानै जोंनि मानसिखौ इनकाउन्टार खालामनो सोलियो माब्रै हाखो आरो जुदि हाथारदोंब्ला दिनै फेक इनकाउन्टार जाखांनायनि उनाव जुदि बिथाङा हाबायब्ला दिनै बिथांखौ खामानि मावनाया जोंनि बिटिसि सरकारनि आखायाव दङ मानो बिथाङा बुंदोंमोन मोनसे समाव बुंदोंमोन दिनै बिटिआर सुक्ति जाबाय ओरैबायदि बिटिआरआ मोनसे बिराद गिदिर माबा पावार गोनां मुं गोनां मोनसे बिटिआरआ जोंनि थाखाय बिराद मोजां होनना बुंदोंमोन जों दिनै बिटिआरआ ओरैबायदि पावार मोनबाय सोरबा एसपि डिएसपि जेसेबां गिदिर गिदिर पुलिसनि जेसेबां रेंकआव थानाय मानसियानो जा जोंनि बिटिआर गभर्नमेन्टनि सायाव जों गोसो बायदि इउज खालामनांसिगोन गोसो बायदि बायनांसिगोन नैबे समाव जों जुदि पावार मोनबायब्ला जोंनि प्रमद सारा खालामबाय जोंनि माबा मोनसे नोंथाङा जोंनि मानसिखौ नोंथाङा जों बेखौनो लुबैयो नोंथाङा मा खालामगोन दा जास्टिसआ दिनैनि नैबे समाव जेरैखिजाया बिथांखौ ट्रेन्सफार होनांगौ न्यायनि गेजेरजों राहा लानांगौ बेखौ जों राहा जिथुनिखि गासै बिथिंनिफ्राय जोंनि सोद्रोमा नङा येस बेयाव पाब्लिकनिफ्रायबो गामिनिफ्रायबो फैबाय बिथाङा जेबो बेफोरबायदि उग्रजों सोमोन्दो गैया बे हिसाबै जोंनि जास्टिसआ मा हिसाबै बेखौ इयुनटार बेखौ नायबिजिरनांगौ आरो जायोब्ला बिथांखौ माबा मोनसे बेखौ बिजिरनांगौ Justice.